हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एमजे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं नोंथांमोन दिनै जों बेरायखावनो थांदों आरो ना लोगोफोर बेरायखावनो थांदों दाउब'मोनबो दं आंखौ गारना थांबाय आरो ना बिसोरो आं दा थांगासिनो हारसिंनो ओरैजाय नोंथांमोना नायलांबाय थादों फारि फारि आरो ना लोगोफोर जों माबायदि बेरायखावो नोंथांमोना खिन्थागोन आरो ना लोगोफोर नायलांदों नोंथांमोना फारि फारि नै लोगोफोर जोंनि लामाया हाग्राबारि गोजा आरो ना लोगोफोर बेजोंनो बिराद बेरायथालाबायो लोगोफोर ओरै हाग्राजों बे हाग्राजों इसोर दा दाउब'मोना थांबाय आरो ना लोगोफोर आं बिसोरखौ नागिर थांगासिनो ओरै हाग्रा गोजा आरो ना लोगोफोर नैजों आरो ना नैजों फोथार मोसौफोर दं लामायाव मोजां नङा नै लोगोफोर नैजों हाग्राबारि गोजा लोगोफोर नैजों नै बेजों मानसिफोर सावो आरो ना सावो फबो बेजों आरो ना नै लोगोफोर आं दा सफैबाय आरो ना हाग्राबारियाव लोगोफोर इसोर दाउब'नायजों दं हाग्राबारि गोजा आरो ना लोगोफोर बेफोराव बेरेफोर सारलाबायो आरो ना लोगोफोर नै इसोरो नै आं दा बेखौ बारनोसै नैखौ बारबाय आं लोगोफोर नै दंजोबो आरो ना नै जों साब्रै दं अबे बेरेया नै बेरेखावग्राफ्रा नै दाउब'आ अबेयाव खावनाय नोङो देखायलाय मावो नाङा आयु मासिगोलाव ग्लेंग्लेंलाय र' बेरेयानो माथो जथा बायदिसो नुमानो हनै केमेरायावनो नै नै लोगोफोर नाय बेरेया नै गाहायाव आरो नै गोजौनिफ्राय ओइ गाहायाव नै बेनो आरोना बेरे बिमाफ्रा दासो हाबगासिनो नै नंगौ मिथियो फैदो नै दाउब'आ बेरे खावग्राखौ नायनो मा लाबोदों दाउब'आ खावनाय नोङो सोदो नायखौ नायबाय थागोन दे ओइ एंगार इमान खावलायनांगौ नालाय ना केरासिनल' सोमनानै ला केरासिन नङालै केरासिन इमारजेन्सिनि थाखायसो ना आयौ ओइ गोलाव दाउब'आ खावबाय दा बेरे बिमाफ्रा बेरफुंबाय दे लोगोफोर मा बेरे दाउब'आ मा बेरे जिनखाना जानाय नङा गोजानाव थानांगोनलै बिरफुंलाबाय दाउब' होगासिनो दाउब'मोना मा हाबाय नामा खावनो मथा मथि 2 मिनिटसो नांगौमोन बिमा बिरफुंखायाखै नामा ओइ सारस्रि बावलायबायसो दाख्लै गोजानानो दाउब'आ दाख्लै जोजादों खैथा जोजादों होनलाय 8 जोजादों बिजि गंनै लानांदों दा बिजि गंनै दुगाद्रायना बियो ना येस ओइ दाउब' फरायनाय नङालै ओरै मासे नै बेखौ खबथारखालै जेन'बा सौदावबाथाय जोखागोन बे ओइ होदो सिखारबायसो नै ओइनोलै हो थैयोनो नै हाग्राबारि गोजा आरोना लोगोफोर जों हाग्राबारियाव दं न' खाथिनि हाग्रायावनो आरोना गैया नामा गिलायलाङो खाथियाव थांनो खलबथामसो दंब्रा बेयाव गैला केमेराया खलबथाम ना नुवाखै बे उनलि बिरबिया थिफैबाय या जानाय नङा गैला नामा बिमा र'नि दमनि बाबाय दाना माने मुग्रा जानानै लांबाय हरबायमोन बेयाव होनानैसो र' नङा सिखार र'लाय आं बुजामसो नागिरदों
गरमजों जामारा बेखौ गरमजों जाया ओमफ्राय बेखौ सावसलै बिमायानो बारा गैया खोमा माथो बिमा बारा गैया जेबो नंलालै खलब्रै खै खलब खलब्रै दाबो नायनो र' दाबो ओरै देखायहरलाय गायाव थाबाय दाबो ओरै देखाय सावथारनांला माजों जाहैगोन न' बै र' फैदोलै खलबसो नैबेयाव दङ दाबो नै बेजों रायलायबानो जाबाय हेल' माजों जागोन माजों जाहैगोन दाबो जानाया ओरैनो एवना जानोसै ओरैनो एवना जानो खै खलब दं खै खलब दं खलब्रै दंबावो नामा आरो बेराया आरो बेफोरनिसो माथो माबाया मोनबाब्रा फिसाजो एननाय मा खावबो नां नामा बेलेगाव र' मैनि बेरे लाग्राया बुद्ध बेरे लाग्राया बस्थासेबाबो लानो हायो बस्थासेयाव लानो हायो ओंखायनो लाना फैनाय जादों नै बिथाङा भिडिअ खालामनायावनो जाम्बाथार बियो नोंगौ जानोबो रोङा हाननोबो रोङा नायब्रा भिडिअल' खालामो माथो नों दाख्लि जेजादोंनो सातथा ना आठथा आंलाय नायनो अबे इजिलै बेफोरो ओमफ्राय दा अबेजों खावनो थांबावगोन है नागिरनोसै नागिरबावगोन अ मोनबा मा खालामगोन मोनबाथ' बिदिनो माबा मोनसे खालामसै मायबा मोनसे जों आरो नागिरनो फैबावलायबाय आरो ना लोगोफोर बेरायलाग्लाया नै बया गिदिरखा नै नंगौ थप दंना गैया दङ खै खलब खलबबाखा थौलायदो होमबा फै ओइ र' दाबो नै लोगोफोर लबार बारियाव आरो ना लबार नैबे लबारफ्रा गुबुबाय बारफोरजों गुबुबाय खोमा लबार बारि गोजा नै ओइ माथो दै नै हाग्रा बारि दाबो मोना जों गासै साब्रै आरो ना लोगोफोर नैजों बेरे लाग्राया ओरै जों दा नागिरबाय थानोसै आरो ना लोगोफोर दाथ' जथा बेरे गैखाला नालाय जिनखाना ओमफ्राय हान्दिलत बिसोर मोननैखौ नागिरगोन आरो ना लोगोफोर मा नायदो बिमा मानि बिमा नंगौ लासै नायब्रा माबानि हानबाय दा हानबाय माबायदि गावसा बिफायानो होनदों नोंसा बाबायानो नंगौ दंग'फ्रा नै लोगोफोर बेजों ना मोनो आरो ना नै खुखा लांजोबसिगोन लबार बारिखौनो नाफोर मोनो गिलु लोगोफोर जंफोर दंसै खोमा लोगोफोर ना मोनो आरो ना बेफोराव ना सारलाबायो मानसिफ्रा जोंबो गोदो सारोमोन उन्दैयाव दा सारफैथारला आरो ना बेफोरबायदि हाग्राबो गैयामोन लोगोफोर सिगां लांदां गोजासोमोन दा थारायबारि माबाबारि जाजोब्बाय नैबेबो लबार बारि नङामोन आरो ना सिगां माइ गायग्रा दुब्लिसोमोन बेयावनो होखावबाय लबार माया ओइ मा दानहर ओइ मा बुस्थु दाबो हमफ्रा हम नै बिदि हमबा मोन नामा दंना एम्बु बंग्ला लोगोफोर मोनगोन नाथाय गैयालै इसे दंखानो मालाय साधारन मानसि नङालै फै फैदो फै सावथालरा मालाय जाग्राफ्रा माला जाना खिथागोन नामा मालाबा माने एसे गाज्रियाव थांगोन माने जिबौ जाग्रादा हाबा जाया होनबा सोरो मोननाय नङा दं जिबौ जाग्रादा हाबा जाया बर' मानसिफ्रा बारा एक्सन जायाना जिबौ मा होनो उद्रायनांगोन माथो नोंलाय फारौ माब्रैसो नांगोन डिस्कभारि जाथारनाय मालाय जानो हागोन डिस्कभारि जादो दाउब' बेरायना हरगासिनो दा नै बेराय नायग्राया मायाव मानिफ्राय गाखोना नाहरदों दावराव दाउब' मा खबर ओरैजाय बिमा मासे बिरबोदोंमोन आरो ना बेखौ नाहरगासिनो औ
जों थांगासिनो लोगोफोर दा नै हानखांबाय बेरेखौ जों दा हानखांबाय आरो ना बेरेखौ जों दा थांगासिनो नै इसोरो थांबाय दा लबार बारि बारि सु दंलाबायो नै सुहाबजोब्बाय खोमा सुहाबदों सुहाबदों खानाया जाबाय आरो ना लोगोफोर जों बाहासेल' मोनबाय आरो ना बाहासेल' मोनबाय जोङो बेखौनो एवना जाहैनोसै नागिरबावगोन नामा नागिरलांसै ओरैजाय दाउ खैथार मोनखो मोनबाय मोनबाय मासेयानो नागिरबावगोन नामा नागिरनि ओरैजाय थ' होमबा दाउआ माबा मोनसे बुंदो लाले दे ayo kiki bere pasi andilor ibadin kana ayo orang lah man mana kok बेफोरजों आरो ना एसे हाग्रा बारि गोजा नालाय ओरैनो जों नायलांबाय थानोसै लोगोफोर न'सिम ओरैजों फोथार माइ फोथार नङा दुब्लि माइ दुब्लि आरो ना ओरैजाय हाग्रा बारि गोजा ओमफ्राय जों ओरैजाय लबार बारिया ओमफ्राय जों दा ओरै थांबावनोसै नागिरहैबावनोसै मोनबा मोनबाय मोनाबा गैला बेखौनो उनाव जाहैनोसै मोनसेखौनो दुब्लि बारि नै दै गोजा आं दहाय बारनाय दैया ओंखारलांसै बोरैबा गोलैलाबायगोन नैयाव मिस्ट्रिफ्रा खामानि मावदोंमोन आरो ना लोगोफोर इयाव न' खालामदों आरो ना लोगोफोर मानसि सावग्रा न' इयाव ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा नायबाय आरो ना लोगोफोर जोंनि बेरे खावनायखौ नायबाय आरो ना नै गोजौआवबो मानसि दं खालामगासिनो आरो ना लोगोफोर इयाव मानसि सावग्रा न' बिलायलायदोंमोन बिसोरो हारसा नङा बाङालिफोरा बिलायलायदोंमोन आरो ना जोंजों होबोजायासै जोंनानो बासासेल' मोनदों दाउब'आनो नोगोद जाखायो नायगासिनो आरो ना जोङो इजों हाग्रा बारि गोजा नालाय मानसिखौबोलै इजों फबो सावो अ नै मानसि सावनाय गोजा इफोराव नैयाव मानसि सावनाया नैयाव नै हाग्रायाव इफोरजों दंजोबो गासिबो ओमफ्राय नैजों फुजा होलाबायो नै लथा लथिफ्रा मोदाय गैलाब्रा बेयाव ओमफ्राय दा इजों बानायगासिनो आरो ना मानसि सावग्रा इनि आदै दायो हरगोन खोमा दे आङो ना नैजों दंबावो आरो ना लोगोफोर नैजों बेरे बाहा दं बेजों बिरलांनाय नुबावदों आरो ना बेरे बिमा जों दा नायबावनोसै इखौ मोनबावो खोमा बुरजा जानायनि आरो ना बुरजा मोनजानायनि नैजों मानसि सावनायफ्रा नैजों आरो ना जों दा आरो थांगासिनो हाग्राबारि गेजेर गेजेर नैजों दा ओरै हाग्राबारि अयथासार हाग्राबारि लोगोफोर हाग्रा गिदिंगासिनो जोङो नै Jenjarli yang nyarang. Coba, orindono, orig ma fidingno, handilor. Masih lo? Masih nama tim ceng. Dung le. Masih lo na? Di barlang masih sama jeng. Hagra jeng baris langsung nama. Masih lo ba bisa skia. Empai, kita ba bisa stop. Ini nang mabri, mata mau bisa sadre bawa. Nenggo. Mabri bahkan siapa ini? Mabri ar mabeo number 1 dengan bami caya. Nenggo. Jadi ya beta sih ke mabri mah mabah hatang. Boya moजां kita kasih tahu, bawa mencigu ar nagas gue. Bahaya lo. Annya kum jamin na. Annya sih nggak berat hanu menang. Agar dansrang nani hangra menang mau ke. Jota bereku. Jota. Man kan aku menali hangra menang. Karena milu are. Andilor itu sanang nane, matur damre marah ke orang nang jaya, dia jar busti. Damre marah ya udah. Damre marah gudung utai, mana kangkai beren namu sanjar pra. Nampak? Para damre marah namu. Sanjari bereng guna mana nggak? Sanjar mana yang sanjarnya nih, kintu pul para renggu, jangan. Nanggo, sanjari ningsa. Mana nang kangkai beren, mana kangkai baju kurang nalai, kangkai beren. Nanggo, kangkai bari kurang nama? Oh, kangkai ada sih tuh bintang sih tuh kurang aja. Nanggo. Gijir keluar kubau besi. Nanggo. Ubijeng nengsinjing mana mah? Naijing mana? Mana habrang sirsi dong. Habrang sirsi raw. Paling kan aku isi
माबा बै औवा माबा जार्मन गिदिर ओमफ्राय बै थुरि हाग्राफोराव थायो आरो दहायनि बायदि दहाय खावनाय बायदि ना बै हान्दिलरा ओमफ्राय बिनि खानायाथ' जेराव मेराव थायो नंगौ बेना सिमायानो गैया ओमफ्राय दा थांसै नामा थौ होनबा बेरायनो नुदों आरो ना लोगोफोर सासेया जोंना गावरावा बेनिखायनो आं दा खारलांसै बेरायनो नुदोंनो हाबखुमा होदों आरो ना मानसि गोदै सावनायावनो बबेयाव मा बेरे मानसिया बेसे गिदिरलै मा बेरे हान्दिलर ना जथा ओइ मानसि फबनायावनो थांबाय नोङो मानसि सावनायावनो नङालै ओरैसो होनदों बेजों सावा बेजोंसो अबे जथासो माथो बबेयाव मारै नुहुरनाय नोंलाय ओइ जोजागोन नायदोब्रा खावनाय नायदो दाउबो दंखायो नै ओरैनो हानना लाबोनो हायो दाउआ अबे नायनो अबे बेरे हैद र very big अबे very big जानबा नैयाव मासि दङ बा अबे र मासिबा गिदिर माथो नै लोगोफोर बेरे आरो ना इखौ दा मस्त डेन्जार गिदिर आरो ना मस्त नङा सानजारि होनोसै मस्त होनो खोमा डेन्जार गिदिर नै गावराव होनदों नै दाउआ खावैदो हानायखा डाइरेक्ट अर लगायना दे लायदों मामार बनजार नै बिजों हाथिबो होनाय जायो हाथि होयो बिदिनो ओइ दाउआ र ओइ र प्रेम ओइ नै जोनोबा नै ओइ बा ओइ लोगोफोरनि आं बेरायखौ होनना जखुमाना दं आरोना नै खावगासिनो दाउआ अयथासार आरो बेरायबिमा बेरगासिनो नै ओइ र ओइ बा दाउबो खायदों र सिखा दंमोन सिखा लाबोदो दाबो हा नैयाव दङ बै नैयाव दङ बिखिनियाव दङ दङ फिसा दाबो नै दिखर नायनो दं दङलै नोंलाय नायनो नै देखाय मोनदोंथ' बेरेखौ बे मोनलायबाय लोगोफोर मासे नै लगे बेयाव बासेसो दंमोन नै नै बिमाया ओइ अयथासार बिमा ओइ जोबायलै दाउबो दंखौ नै जोबाय होनबा जायो नामा माने खनना बेयावसो बांसिन मारो दाउबो दं नै ओइ अयथासार बिमा ओइ नै लेवारा बबाव खारखो बबेलै नै लेवारा ओइ थौ नायबावनो खैबा मोनखोलै बेरायलाग्रा बुद्ध देखायलाय एसे लानो हालायनाय नंला माथो नोंलाय बेरेखौ थौदो औ लानांगोन नों दिनै लोगोफोरजों आरो नागिरनो थांबावलायबाय आरो ना ओइ हाग्राजों नै हाग्रा गोजा गासिबो हाग्रा गोजा लोगोफोर जोंनिजों न' खाथि गासिबो हाग्रा गोजा नै ओइजों भुटान हाजो दं एकदम साहाजों ओमफ्राय नैजों हाग्रा गोजा आरो ना लोगोफोर जों दा नागिरनो थांबावलायबाय लोगोफोर ओरै दंजोबो आंबो दा थांगासिनो माखासे नागिरहैगासिनो आरो ना नै बेरेखौनो जानो नागिरदों देलाय गोथांखौ आं जानो बिराद टेस्टि मोनो नंगौ बे जादो बेरायलायग्रा जोंना बेराय जाबाय ना बेराय गोथां दे जाबाव हायोबा मोजांथार
लोगोफोर जों न'आव थांसै आरोना लोगोफोर खावखांबाय बे मोननैखौल' मोनबाय आरोना नागिरबावसै जों हाग्रा बारिखौ लागाव बिरि सावगासिनो ओइ मासे मोनबायमोनलै हाहा गानबा फै लोगोफोर नै जाना जाना फैलो जाबाय जाबाय